भिखारि जिबन मोनसेल'मोन बोथोरान जानांसिगोन आरो बेखौनो उपाय गैया माहाजोन जानायबा जोंना थनमुलियासो सुखांबाय एकदम सुखाना हानायखौनो लेथ्रा बानायना सुजोब्बाय मालाय गावआनो नै दे दिखांबाय थादो बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार Hey guys, welcome back to my channel. दिनैहायनि भिडिअ'या आं न'आव मा मावगोन बेखौनो खिथिगोन आरो जेबोथ' कन्टेन्ट गैयाना मा भिडिअ लाबोगोन जाबाय थायो ओंखायनो न'आव मा खामानि मावो बेखौनो लाबोनोसै जाय आंनि चेनेलाव गोदान नायदो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै गासिबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै जायफोरा गोदानै नायसनदो साबस्क्राइब खालामाखै खालामना हो नै जोंहा बिमाया उसुं गुदा लिरान्दो दा गावसोरा जुना दं उसुं गुदाया आरो ओमफ्राय आंहा खानसि सुवान्दो इयाव उसुं गुदा लिरान्दो नै इफोर माखाबो जि लेथ्रा जाजुना दङ बिमाया लिरान्दो इखो ओमफ्राय आंहा नै खानसि सुवान्दो
नै दा आं खानसि सुखांनानै ओमफ्राय दै सरनो लांबाय आरो खानसि सुखांबाथायथ' दै सरखानांगोन नालाय ओमफ्राय जौदुआ जाना फिसासाथार थैयो होमबाबो जानो इनो नै दा आङो खानसि सुखांनानै थाइजौ आसार बानायनो थाइजौ फिथाइ खायांदों आरो थाइजौ आसार बानायना दोननि एसे देनां जानो खिनिखौ बानायग्रोनोसै दाहाय नांबावगौबा लांफैसिगोन थावनिबो खोथा थायोना हाखावहैनोसै रुहैनोसै एबारो नै दा आङो थाइजौखौ इयाव सुना लानोसै थाइजौआनो एसेल' ओमफ्राय गामलाया देन्जार गिदिरखा सुना लाग्रोनोसै सुनानै हानोसै हाना रुनोसै रुना दसे फोराननानै थावखौ फुदुंना होनोसै आं बानायफेराखै खिन्थु एबारसो फार्स्ट टाइम माबायदि जागोन मिथिया रोंगोन ना रोङा इदि नंगोन आरोना एबारसो बानायनायनो नागिरदों माबायदि जागोन मिथिया नै दा आङो सुखांबाय खनसे हाय होननाय दे हाय होन केमेरायानो मिलायाखै न' आंनि मोखांखौनो नुवा धनमनिखौसो नुदों नै जों दा हायानदो माबा ओरै दोनबाबो मिलाया ओरै दोनबाबो मिलाया स्टेननि आखाइथानो एकदम गाहायथार मिलायथाराखै नै मानसिखौ नुबा थाइजौ फिथाइखौ नुवा थाइजौ फिथाइखौ नुबा मानसिनि मोखांखौ नुवा जादों दे दे नों मा जादों गोथाव नंगोना नङा सोर होनाय थालिरखौ आबौआ गोथावथार होनबा ना दे खनसे मिनबाव दे नोंबो मिन दे देनाय मिननाय मिनिया नोङो लाजियोहाय धनमनिया लाजियो दे मिननोसै एबार जाबाय होमबाबो आंनि मोखांखौनो नुला माने दे नोंसोर खोनबा जासिगोन आंखौनो नुला मोखांखौनो थाइजौखौ नुबा मानसि मोखांखौ नुबा मानसि मोखांखौ नुबा थाइजौखौ नुवा नै दा आङो हाना लाग्रोनोसै थाइजौखौ हाना लाग्रोनोसै दा दोनै बिथाङा Ini kita bisa haikan sampai yang ada di sana itu. Yuk, anon. Dia su, dia su. Dia su ni. Kita mari bilai. Ini modal jangan susah banget. Aman. Ini jangan nanya aman. Dia yang mau naik ada gini macam. Begini. Oh, aman deh. Oh. Kita. Itu enggak. Enggak tahu. Kamu berani. Kamu tahu. Begini ada tuh. Ayo, begini enggak? Kawan. Ada kawan.
Ya, tekan bilang musuh. Ini nama teman ni. Hai, nanti nanti. Hai guys, nanti nanti. Hai guys. Nah, jom kita hai dong nanti. Betul. Isi lain nanti, isi lain nanti. जोंना थनमुलियासो सुखांबाय एकदम सुखाना हानायखौनो लेथ्रा बानायना सुजोब्बाय मालाय गावआनो नै दे दिखांबाय था दे हनजोबथार दे नै आं दा थाइजौ आसाराव होनो थाव लायनो थांदों दखानाव थाव लोगो गैया हारसिं थांदों थाबायनासो बारा गोजान नङा दखाना मा इयो थनमुलि थालिर गोमोनखौ गारनानै गोथांखौसो लाबायसो नै आं थालिर जाया होनदो जदे गोथांखौसो ओमफ्राय गोमोनखौ मा खालामजोबखो गोमोना मा जाजोबखो ओमफ्राय गोथांखौसो जानोसै दे Oh bibar bibar mana bareneng bibar आंनि सिगाङाव मासि मोजां समायदो बिफानि लादों मासि मोजां समायना बिमानि लादों Oh bibar bibar mana bareneng दे थनमुलि मोसानाय Oh bibar bibar mana bareneng bibar आंनि सिगाङाव बिबार नोंबो थांफागोन थाबायनानै नङा खोमा नोङो थाबायनानै नङालै फैनाङा थाबायनांगोन फै होमबा नै जयदेबा थांफायोनो थाबायनो हागोन ना हाया इयो फै थाबायबाय था फै फैनाङा थाब थाब थाबायनानै नङा नोङो दखान मोनफैबाय आं फैयै फैनानै हारसिंनो सान्दुं गोसाबाबो साथाबो लायाखै थाबाय फैनानै दखान मोनफैबाय आरो आं दा थान्दा लोंगान्दो बिराद गोरोंखा जोंना मास्टारसोखा नै बिथाङा आंखौ बिथाङा जाबावो थान्दा लोंगान्दो नै बिथाङा आंबो लोंगान्दो भिखारि जिबन मोनसेल' मोनबोदों राननानै जानांसिगोन आरो बेखायनो उपाय गैया माहाजोन जानायबासो मोनथाम लाबोना इसोरनोबो होनो हागौमोन बिदिनो लोगोन ना जा एसे राननानैनो बिराद गोथाव र' बोखाथारनाङा इखौ दे नोंबो लोंदो ओरै फै नानिनबो इखौनो होगोन नानिनबो दोनगोन र' गोलैगोन ओरै फै मानसिया ओरै जानानै बिथिं जा मबाइलथिं जाब्रा मबाइला नुनांगोन दा आंना लोगोफोरा दे नो गोथावथार इयाव खिथा गोथावथार नांगोन ना नङा खिथानाय माबायदि गोथावथार लोंबावगोन दे नानियाबो फै đây cho bố xem bố không bắt cái nào bắt ini anh gặp được sơ thân ta lưng này nè lưng à là gì ạ ayo lưng à रुनानै मोनब्रेद्रायजोब्बाय मालाय रुवामोन खोमालै ना मालाय दैखौ फुदुंनानैल' दैयाव ओरैनो सोमस्रोल'मोन खोमा आंना मोनग्लिजोबदो खालामफेराखैना मिथिया आरो रावबो खिथाग्राबो गैया जोंहा खालामफेरानो एबारसो फार्स्ट टाइम खालामदो गोथाव जागोन ना जाला मिथिया देनां जानाय नायबासो मिथिसिगोन आरो माबायदि जायो इदि मोनब्रेनायनिया द्राय मोनब्रेद्रायबायलै सोला बारा जायासै माबायदि जागोन मिथिला दा रं होना होनसै दैयानो गखला माबानानै खोलिगानो सेफायगारगोनहाय खायसेथार गथ'सानिया दहाय नुनाया मा होनो आरो नायना नुनायखौलाय udah datang sini dah, baik pun yang masuk nasi barang.
जयदेबनो इयाव सोना दोननोसै लोगोफोर आंनि बिबार गायनाया बारजोब्बाय आं बिराद बिबार गायनो मोजां मोनो आरो नायबायबो थानो मोजां मोनो रान्दिनियाबो नै गुफुर कालारनि बारोमोन आरो ओमफ्राय माबाजोब्बाय रानलांजोब्बाय बारनानै ओमफ्राय नै सिजौ फुल ओमफ्राय नै इदियानो एखे दामा दामि दङ नै ओमफ्राय गासिबो एखे आरो नै एल'भेराया एकदम लेथ्रा जाजोबना दं नै आं आलुबो गायदों ओमफ्राय आलु बिलाइखौनो मायबा एम्फौआ जालांबाय थायो देरख'नो हाला ओमफ्राय इदियानो दामा दामि एखे नैबो इदियानो ओमफ्राय नैबो केमेरायाव बारा मोजां नुवाखै इनि कालारखौ नैबो इयो माबायदि बिबारा कालारा माबायदि जागोन मिथिया इखो मिथिथ'आ ओमफ्राय आलुआ नैबो इनिखौबो मायबा मायबि जाबाय थायो ओमफ्राय सुनै फोनना होदो बिलाइयाव नै थिग साफा जादोंथ' जायफ्राफ्रानो ओमफ्राय नैबो मार साफा बिबार बारदो नै सान्दुं गोसा जाबायना केमेरायाव बारा मोजां नुवाखै माने एल'भेराया इमाननो इदि जालांदों मिथिया एकदमबारे माबा हारसिं थैख्ल'लांबाय दं नै जोंना सरकारनि दै फैलायबाय साफा फैथारो